मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथिं लेखा मोनफ्रोमबो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादफोरा बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिनि मोनसे मिशन हिसाबै हारिमुनि मावबादा खुंफुंनाय बे हाबाफारिखौ लाबाय थादों। बे हाबाफारिया जोंनि बर' हारिनि गेजेराव जि बर'नि आंगो दामजु होननानै जों मिन्थिगौ बा जों बुंनानै लायो खाम सिफुं जथा सेरजा जिखिनि जोंनि बर'नि आंगो दामजुफोर दङ बै दामजुफोरखौ जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव फोरोंथाइ होनायनि गेजेरजों फोथांनानै लाखिनाय। मानोना दिनैहाय जों नुदों जोंनि जि दामजुफोर बे दामजुफोरखौ दामनो बा सोलोंनो रोङैनि थाखाय माखासे जोंनि आंगो हारिमुफ्रा दिनै गोमालांबाय थादों। दा बेखौ दामग्रा मानसिफोर बा सोलोंना लानाय मानसिफोर जुदि गैयाब्ला आरो बेखौ लाइमोन समाजा फरायसाफ्रा जुदि सोलोंनानै लायाब्ला अब्ला बे हयथ' जोंनि गेजेराव बारा सम जोरनानै थानाय नङा। बे सानफा एफा जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांगोन। मोनसे समाव जों बेखौ मिउजियामावसो दोननो गोनां जागोन। दा बेखायनो जोंनि गेजेराव जोंनि जि आंगो हारिमुनि महरफोर बैफोरखौ जोङो फोथांना लाखिनो थांखियै आरो बे फोथांना लाखिनायनि जिखिनि थांखि जि सोलायनाय बेयो जाहाथे गोजोर जायो। बे दिनैनिल' नङा गाबोननिल' नङा, बे सारा जोंनि जाथिखौ दानो थाखाय जिखिनि प्रसेस्ता लादों बे प्रसेस्तानि जि गोजोरथि जायो जोंनि हारियाव जेब्लायबो थांनानै थायो बा फोथांनानै लाखिनो हायो बेनि थांखिजों बे हाबाफारिखौ लाबाय थादों। दा नैबे राबां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बाक्सा जिल्लानि सिङाव बे हाबाफारिखौ सानजिनि बेसेन नाङालासिनो खुंफुंदों। गोबां फरायसाफोर बेवहाय बाहागो लाफैदों, हौवासा हिन्जावसाफोर। मिजिंथिदों बेनि गेजेरजों जोंनि जिखिनि फरायसा लाइमोनफोर बिथांमोनहा जिखिनि दामजुफोर खाम सिफुं सेरजा बा बर'नि जिखिनि दामग्राफोर दङ बेखौ सोलोंनानै जाहाथे फैबाय थानाय समफ्राव जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनाया कन्ट्रिबिउसन होनो हायो बेखौनो जोङो मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा हिसाबै नोंथांमोना जिखिनि हारिमुजों लोगोसे हारिमु थुनलाइ बायदि बिथिङाव माबायदि गोसो होदों आरो इयुन समफोराव बेफोरखौ लानानै माबाफोर थांखि लाबावदों नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि मोनसे गेदेरथार थांखि दङ आरो बे थांखिजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे भिजन मिशन बेखौ लादों। दा बे मिशनफोरनि गेजेराव नैबे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे थाबाय आरो लोगोसे मिशन स्किल एन्ड क्वालिटि एडुकेसन मोनसे थाबाय। आबाद बिथिङाव सोलायनाय लाबोनो थाखाय माखासे मिशनसफोर थाबाय। दाना बेबायदि माखासे मिशनफोर लानानै खामानि मावबाय थादों। दा आरिमुनि बाथ्रा बुंदों बा थुनलाइनि बाथ्रा बुंदों, गेलेमुनि बाथ्रा बुंदों। गेलेमु बिथिङाव जोंनि लाइमोनफोरखौ साखाफारा खालामनानै बिश्व दरबाराव सिनायथि होनायनि जिखिनि प्रसेस्ता बेखौ खालामनाय जादों। थांनाय समफ्राव जोंनि गामि गुदुआव थानाय जिखिनि फरायसा लाइमोनफोर बिसोरखौ जोलुर गेलेनायनि फारसे सांग्रां खालामनानै जाहाथे बिसोरो गावसोरनि स्किलखौ एक्सप्लर खालामनो हायो बेनि थाखाय मोनसे खाबु होनाय जाबाय जोलुर बादायलायनायनि। आरो बिनि गेजेरजों जिखिनि गामि गुदुआव थानाय जोंनि लाइमोन फरायसाफोर बिसोर खोब गोसो गुदुङै फैनानै दिनै गेलेनायनि स्किल्सखौ इमप्रुभ खालामनानै लानो हादों। आरो दिनैहाय थुनलाइनि बाथ्रा बुंनो हायो। थुनलाइयावबो दिनैहाय माखासे सोलायनाय लाबोनो थाखाय बा थुनलाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थुनलाइयारि हाबाफारिफोर लाबाय थादों। जों बुंनो नांगोन बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय, बेनिफ्राय खन्थाइ आवरायनाय, सुंद' सल' लिरनाय, खन्थाइ लिरनाय बायदिसिना बेबायदि थुनलाइयारि हाबाफारिफोर लानानैबो थुनलाइ बिथिंखौ जौगाहोनानै जोंनि रावखौ फोथांनानै लाखिनाय जिखिनि नाजानाय बेखौ खालामबाय थानाय जादों। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं।
बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।